Guys, welcome back again. Ani masih kita video kasih warna tapi nih, kemarin ready jabai arena, nih, musla pun akan kan bayar, musla kan tentu dengan musla kan dengan musla pun akan kan bayar. Karena ini masih tanggal next video pun temen nah, gitu nanti. Tangsi, gua dia pun kerja ini, gua dia mana kan kerja nanti. Gua dia temen ini reason deh. Not best tabai dan nak kamani kerja sih naik ini, lain sih nanti kita buatnya. Graduation aku mungkin jabai nanti. Enggak ada arena. Musla pun apa ini. Bayi dem narada, madara bu nuya, bayi bu bulan, nggak materi, bu tentang mana, madara pun ini bu ilana kan narada, ada nanti yang ada, ini kan kalau sih, itu pada macam bayi ada, maklum deh, tang siang gua tiup, ada, tata, bye berkalama, setelah itu suara nasi setelah itu mereka menghaji juga lagi ya, nak itu rin sebenarnya udah ya, support ya, marilah nasi, marilah itu yang tren kan, nasi ada orang ini nongkrong udah. Ya beri di kanan, kanan sih, ini fai, sampai tan sih, namun lu fai, itu orang orang boring namanya di sini kan mana sih, dia lagi sih, sama ada deh, mana kerap, bye backup am, wajah tan sih, sudah di peratu berat komza kaya aku tan wajah, 8-9 10,000 nih siapa mana, bagus kalau mau mesti mau nonton lah, 10,000 bagus deh sih, mana mau lah benci, hasil mau lah benci, bermalah nongkrong biar lah. Dah isan ngopi, kamu dan sih, kamu jalan nih, mereka nggak akan hadir. Mari, kau pernah muzang bah? Mari nama sini lendai, mari nama sini lendai, sini lam kata leh. Sumpah blog nungtang mana tang nane subscribe kalam nah, kawan jabai mari sini ke. Kawan kita tersin nah, kawan kita ini kalam nah ada mari sini ke deh. Tapi kalam nah tang description aku nah dengan pai community mau nah dengan nungtang mana tang nane, tapi kawan kita kalam nah kawan jabai. Nang लोगोफोर सापर्ट खालामनांगौ सापर्ट खालामबासो जौगानो हायो नालाय ना बयबो सापर्ट खालामलायदो बयबो थांनानै शेयार खालामना होलायदो भिडिअखौ ओमफ्राय आं दा गुवाहाटीयाव थांगोन नालाय ना ओमफ्राय गुवाहाटीयाव थांगोन नालाय आङो बिसोरनिफ्राय थांनोसै दायो टिकेटखौथ' मैया दानखादों आङो अलरेडि स' लोगोफोर फाइनालि माने ओंखाम सोंखाम जाखांनानै स्टेसनाव फैबाय आरो ना ओमफ्राय दा थांबाय थानोसै नै मादैया दोननो फैदों मादैहाय बुं मादैया दोननो फैदों ओमफ्राय दा दोननो थांनोसै आरो हरसे गाखोनांगोन नालाय ना स्टेसनाव मोनफैबाय नै 8:39 जाबायानो टाइमा मानसिफ्रा पुरा नेगासिनो माने दै माला ट्रेना फैगोन थायो आरो ना ट्रेनखौबो दाबो फैयाखै आरो ना मानसिफ्रा गोबां नायगासिनो माने दै भिडिअ बानायनायखौ मा फाग्ला जादों नामा सानदों होनबा नायगासिनो जियानो जाया थांसै थांनानै गाबोन मोनहैसिगोन ओमफ्राय गाबोन मोनहैबाथाय नोंथांमोननो खिन्थानोसै आङो गुवाहाटीया माबोरै जाय नुवाखै नायना लाबानो जाबाय गुवाहाटीखौ थांदो दै मोजाङै थां थेंक इउ दे दोनफैनायनि थाखाय मादैया दोनफैदो माने दै नङाबाथ' माथो फैगोन सानदोंमोन आरो दै बैसो दोनफैदो मादैनि चेनेलखौ थांनानै साबसक्राइब खालामनानै जाबाय चेनेल नामखौ खोन्थादो गाइसमोन नोंसोर सापर्ट खालामबासो आंबो माने इन्ट्रेस्ट नांगोन भिडिअ खालामबाय थानो नोंसोरो माने नायनानै आंखौ एसे सापर्ट खालामदो जा राजा कुमार बिसेस केमेराफोरनि बायदि माने साबसक्राइबखौ बुरजा खालामदो सापर्ट खालामनानै बयबो सापर्ट खालामबानो जाबाय रजे अफिसियेल थांनानै बयबो साबसक्राइब खालामबानो जाबाय गाइसमोन स' लोगोफोर नायबाय थादो भिडिअ'आथ' कन्टिनिउ जाबाय थागोन नालाय गाबोन जेब्लासिम गुवाहाटी मोनो अब्लासिम कन्टिनिउ जाबाय थागोन दिनैनिफ्राय लोगो मोनथ'नाय नंला नोंसोर ट्रेन थांगौबा नेनांगोन आं हारसिं थाबाय थानो बायो आयौ आं थांनो मोनसिगोन सानलायलायदोंमोन मोना दाना नै लोगोफोर रङिया मोनफैयो आरो ना ओमफ्राय रङियानिफ्राय आरो इथिं थांफिननायसिम गुवाहाटीथिं उल्टा आरो हरसे गाखोबाय आरो ना होमबाबो दार्जिलिंखौ दाबो मोनाखैना आरो ओमफ्राय दा दार्जिलिं फैगोन होनदोंमोन ओमफ्राय आं दा थाबायनानै थांगासिनो आरो ना बारा गोजान गैखाला बेनिफ्राय 20 थाखासो भारा लायोमोन आरो ना 1 किल'मिटार बेफोरबायदिल' जागौमोन आरो लामाखौ नायदो दे खेबसे फैनायाव बेलेगमोन ओमफ्राय दा लामाफ्रा पुरा सोलायजोब्बाय माने दै ओमफ्राय बेखौनो बारा गोसोआव गैया माने आं थांगासिनो बारा गोजान गैला सान्दुङाबोथ' सान्दुं अयथासार सान्दुंखा बिराद गरम आरो ना थाबाय बालायलांबाय माने आङो जायो आरो ना खेनसे खेननैल' फैबाथाय माने बिदिनो फैबाय थायाबाथाय कनफिउज जायो आरो जायगाखौ मोनानि डिनारनि थाखाय दा अमा बेदर लांनो फैदो आरो ना एकदमबारे बिराद मेंदों ओमफ्राय दयल'सो सिखारखादों माने ओमफ्राय मोखां सोखां सुनानै फैखायो मेगन मोजां जाना दं बेदर लागासिनो दादिया जि खामानिनि थाखाय फैदों माने खामानिया जागोन ना जाला आसासो गैला दा नैबे मानाव जानाय नङा माने नेक्स्ट मानावसो जागोन बायदि मोनदों नायनोसै माबोरै जायो माबोरै जाया गोदान फ्लाइअभार बानायगासिनो माने साथिं ओंखायनो दहाय लामाखौ आन्दायदोंमोन आं फार्स्ट फैनायाव ओइ साइडथिं दंमोन आरो आं ओइ साइडथिं दंमोन लामाया माथिं थाङो होननानै नागिरगासिनो माने लामाफोर मोनाखैमोन आं फाग्लासो एकदमबारे बिराद गरम दै लोगोफोर गुवाहाटीयाव माने आरो थाम्फैयाबोथ' ओरैबायदि थाम्फैखा माने बिराद गरम थानोनो हाया माने दै हाव माने
मा बुंनो आरो अमा बेदर संदो ओमफ्राय अमा बेदर फाथो मैद्रु किटचेनाव नायनो दं अमा बेदरा दासो जानदों दासो जानदों गोथावथार देन्जार जानांगौलै अमा बेदर आं जानो हाया आरो ना होमबाबो दिनै जानानै नायनोसै दिनै एलार्जि जायोना ना अमा बेदर जाबाथाय बेदर जाबा आंना एकदमबारे एलार्जि जायो आरो ना जानोनो हाया आरो होमबाबो उपाय गैया आं दहाय माने आरो इनि अमा बेदरा जोंनि बायदि लकेल नङा ना दादिया लाना फैबाय आरो इयाव लकेल मोनाथ' गुवाहाटियाव माने जोंनि बायदि टेस्टि नङा आरो जोंनि अमा बेदरफोरा जोंनि बायदि जेरै जानो टेस्टि जायोना न'आव फिसियो बिसोरना माबा आदारा बेलेगसो खोमा ना माबा आदार बेलेग माने इसोरना सालानि बिजि थुनानै माबायो बिजि थुनासो फेदेरो जों बायदि माने अफ्रि सफ्रि जुजाय जुजाय बायदिसिना ओंखायनो मोजां नङा गाजा माइनावाबो न'आव गैया माने डान्स क्लास लायोनो डान्स क्लासाव थांदो आरो ना ओमफ्राय दा बेसे टाइमाव फैगोन 8:30 बेफोरबायदियावसो मोनफैगोन आरो ना डान्स क्लासाव थांदों डान्स क्लास बे गुवाहाटीनि गरमदा आरो जोंनि गरमजों एकदमबारे मिलायथारा माने दै जोंनि गरमा बेलेग गुवाहाटीनि गरमा बेलेग आरो बिराद मोनामो माने दै गुवाहाटीया जोंनि दि गामिनि बारहावाफ्रा बेलेग जायो ओमफ्राय बेथ' टाउन सहर नालाय एकदमबारे गरम जायो थानोनो हाया माने दै ओमफ्राय लोगोफोर जि खामानिनि थाखाय फैदोंमोन बे जादों आरो ना ओमफ्राय नेक्स्ट मान्थआव जागोन ना 10 तारिख नेक्स्ट मान्थनि 10 तारिखआव जागोन ओमफ्राय आरो नेक्स्ट मान्थनि 10 तारिखसो फैफिननांसिगोन माने ओमफ्राय आं दा न'आव थांफिननांसिगोन आरो ना माथो खालामबाय थानो मोनगौ थाबाय थानो हाया ना मालाय न'आव गाबोनफोर थांनो जासिगोन खोमा गाबोनथ' 27 फ्राव थांसै आरो ना न'आव ओमफ्राय आखौ फैफिननोसै मा जायो नायनोसै फैफिननोसै ओमफ्राय फैफिननानै खामानिखौ जि खामानिनि थाखाय फैदोंमोन बेखौ मावनोसै आरो जुदि जायाबाथाय एसे आरो बेलेग खामानि नागिरबावनोसै नङा एकदम बेकार थानो एकदम बोरैबा मोनो बरिं मोनो ना एकदम बेकार स' लोगोफोर भिडिअखौ बारा गोलाव खालामबाय थानो सानला भिडिअखौ दोनथ'नाय जासिगोन आरो ना ओमफ्राय आरो गुसुं जाबाय आरो ना भिडिअ जोबोद गुसुं जाबाय आंबो जेबो साननांला ओमफ्राय आरो नेक्स्ट पार्ट मोनसे फैबावगोन खोमा नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरो दा गुवाहाटी एकदमबारे माबा फुजा जागासिनो दै कामाख्या मन्दिराव बिराद एकदम मानसियानो ओरैबायदि भिर माने एरायनो हायाखै मैया फैनायाव जि खस्थ' मोनदों बेसेबा गोलाव लाइनखा माने दै डाइरेक्ट स्टेसननिफ्राय डाइरेक्ट कामाख्या मन्दिरसिम मानसि हाजार मानसि आरो पुलिसानो पुलिस माने दै पुरा गाबोनफोर रबुए गाखोनो थांगोन सानदों आङो मा जायो नायनोसै रबुए दा दोंना गैया नायनोसै ओमफ्राय आरो एकदमबारे दैमाथिं दालां बानायगासिनो दै गोदान ब्रह्मपुत्र दैमा एसे बेरायनोसै बेरायनानै न'आव होलांनोसै